बेखौ दिनैहाय मानसिफोरनि गेजेराव बर'फोरनि गेजेराव बा जोंजों थाफानाय बिटिआर हालामनि गुबुन गुबुन हारिफोरनि गेजेराव मोनसे मिसआन्डारस्टेन्डिं सोमजिनायखौ नुदों। दा बिनि बागैल' आं नोंथांमोननो फोरमायनो सानदों जे मानगोनां रायजो राजाफोर कमिसना दाखालै जानुवारि दाननि 25 अक्ट'सिम जायफोर गामिया हाबनो नागिरदों एबा ओंखारनो नागिरदों बे बिथांमोननिफ्राय जोङो आर'जलाइ आजावबाय आरो बेयाव मोनसे रोखोमनि आर'जलाइ फैबावदों जे जोंनि गामिखौ बा जोंनि ओनसोलखौ दाननो मोना। बे मोनथाम टाइपनि एप्लिकेशना दिनैहाय कमिसनावबो जानानै दङ। दा बेयाव जों आन्दाज खालामदों गासै 2000सो एप्लिकेशन गोग्लैबाय। नाथाय बेयाव साननांगौ जेबो गैया मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जे दिनैहाय गामि दाननांगौ होननायावबो मोनसे गामिनिफ्राय गैयाब्लाबो 5 एबा 6थासो बिदि एप्लिकेशन गोलैदों, बहाबा 10टा गाहाम एप्लिकेशन गोलैदों जोंनि गामिखौ दाननांगौ। गामि हाबनांगौ होननायावबो एखे नाम्बारनिनो एप्लिकेशन गोग्लैदों आरो जोंनि गामिखौ दाननाङा होननायावबो एखे बिबांनि एप्लिकेशनानो गोग्लैदों। दा बेखौ जुदि जों मोनथाम टाइपआव मोनसे गामियाव गांसेल' जुदि जों एप्लिकेशन लायो बियो नोङो 450नि गेजेराव थागोन, 450नि गेजेराव। दा बेयाव मानगोनां रायजो राजाफोर जोंहा नायनांगौआ बेनो जे दिनै जोंनि सुक्तिया मा बुंदों, सुक्तिनि स्पिरिटआ मा बुंदों। जे सुक्तिया बुंदों जे कन्टिनिउआस बाथ्रा, जे नोङो नांजाबनानै थानाय, सिमाजों नांजाबनानै थानाय। हाबनायाबो सिमाजों नांजाबनांगोन, दाननायाबो सिमाजों नांजाबनांगोन। आरो बेयाव बुंनाय जादों जे नोङो ट्राइबेल बेलेन्स ब्लकनिफ्राय गामि दानजानायनि बाथ्रायानो गैया। ओंखारनो होननो हागौ, नाथाय सुक्तिया बुंदों बे ओनसोलनिफ्राय गंसेबो गामि बारबोनो मोना। आरो गुबुन मोनसे जाबाय जाय गामिया ओंखारनो लुबैदोंबा ओंखारनो हागोन, बिथांमोना जाहैबाय जेनेरेल ओनसोलाव थानांगोन। आरो बे जेनेरेल ओनसोलावबो ओंखारनो होनबानो ओंखारनो मोननाय नङा, बिथांमोना बेयाव मेजरिटि जानांगोन, अब्लासो ओंखारनो हायो। गुबुन फारसे बिटिएडि सुक्तियाव गासै 92टा गामिया डिस्पिउटेड जानानै थादों। मोनब्रै जिल्लानि खोला सिमायाव गासै 92टा गामिया बै समाव खुनु डिस्पिउट माने बेखौ रिजल्भ खालामनाय जायाखै। दाबिग्राफ्रा बिदों 25 गामि आसाम सरकारा होनो नागिराखै बेखौ माखासे रिजनाव, माखासे खारनाव। दा बिथांमोनखौबो नैबे सुक्तिनि गेजेरजों जोंहा दिनै हाबनायनि सुबिदा फैदों, बिथांमोना दिनैहाय हाबनो नागिरदों। बेखायनो मानगोनां रायजो राजाफोर जे 25टा गामिया जुदि डिस्पिउटेड जानानै दङ, दिनै जायफ्रा गोजौनिफ्राय ओंखारनो नागिरदों बै गाहायनिफ्राय जायफ्रा हाबगोन, बे हाबनायखौ सोनांगौ जायोबा सोरबा नों ओंखारनायाव क्राइटेरिया मिलायनाय बै गामियाबो दिनै ओंखारनो हानाय खुनु लामायावनो गैया। बेखायनो दिनैहाय आं नुदों, खोनाबाय थादों, जायगा जायगा आंनि मुं लानानै राजखान्थि खालामनायबो नुदों जे गामि दानजोबसिगोन, बिजनि हालामाव टाउना थांसिगोन, टाउनखौ बारनानै ओरैहाय भुटान सिमासिम नांहैसिगोन, बिटिआरआ दखर लाखा जासिगोन, बिटिआरआ माने सेटेलाइट रोखोम जासिगोन, बायदिसिना बाथ्रा। नाथाय मानगोनां रायजो राजाफोर बे सुक्तिखौ मोजाङै फरायनानै नायबानो जाबाय जे कन्टिगुवास होननायनि बाथ्रा जादों। बेयाव कन्टिगुवासआ जाहैबाय नोङो नांजाबनानै थानायखौ बुजायदों, सिमाजों नांजाबनानै थानाय। बेखायनो आरो बेयावबो जिथु क्राइटेरिया दङ जे नोङो होखानाय जादों जे नोङो ट्राइबेल बेलेन्स ब्लकनिफ्राय मोनसेबो गामिया ओंखारनो होनब्लाबो हाया, मेजरिटियानो थाथों मायानो थाथों, मोनसेबो गामियाव दानजानायनि बाथ्रा गैया। आरो बेयाव मोनसेबाव आरोबाव फैखाबावबाय जे नोङो बबेबा गामिया ओंखारनो होनदों, दा बेयाव गामिनि गुबुन हारिफ्रा बबेबा मोनसे हारिया ओंखारनो होनदों, बबेबा मोनसे हारिया जों ओंखारा, जोंखौ दाननो मोना, एखे नाम्बारनि दिनैहाय एप्लिकेशन गोग्लैयो। दा होमबा दिनैहाय बेखौ लानानै गोबाङा रिमार्क खालामनाय जे गामि दानजाजोबसिगोन, थांजोबसिगोन, बे दफायानो थानो नाङामोन, बायदिसिना बाथ्रा बुंनाया बे खुनु माने मा बे खुनु मा थार नङा, बेयो खुनु भेलिडिटि गैया बेहा। बेखायनो बेयाव खुनु गोनो गोथो जानांगौ गैया मानगोनां नोंथांमोन। जे दिनै आरोबाव मोनसेया मा जाबाय जे कमिसनानो गासिबो खालामजोबगोन, बे बाथ्राखौ दिनैहाय बांसावबाय थानायखौ खोनानो मोन्दों। दिनैहाय गोबां जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादावनो बिबान लाबोनाय, सिगाङाव दैदेनबोनाय
दैदेनगिरिफोरनि गेजेरावनो माखासेया दिनै बिनि जानानै रायजो राजाफोरनि सिगाङाव मोनसे कनफिउज मोनसे खौरां फोसावबाय थाहैदों। नाथाय मानगोनां रायजो राजाफोर कमिसना जाहैबाय जास्ट रिकमेन्डेसन होगोन जे नैबे गामिया ओंखारनो हायो, नैबे गामिखौ सोनो हायो, ओरैहाय सानजाहा सिमाया लावनो हायो, बिनि मोनसे रेकमेन्डेसनसो होगोन कमिसना। बाखि माखासेया नों आसाम सरकाराव थागोन, भारत सरकारनियाव थागोन बियो। ओंखायनो दिनैहाय मानगोनां रायजो राजाफोर जे दिनै जों नायदों जे हाबनो होननायावबो हाबनो हाया, ओंखारनो होननायावबो ओंखारनो हाया। दा बेखायनो जेब्ला सावरायबाय थादोंमोन अब्ला मोनसे बाथ्राखौ सानलायनाय जादोंमोन। रेभिनिउ भिलेज हिसाबै लानांगौ जायोबा मोनसे रेभिनिउआव नोङो 6-7थासो गामि थायो, सुबा थायो। बे 6-7थासो गामिया मोनसे हारिनि नंजोबा। बहाबा नोङो मोनसे हारि दङ, बर' दङबा बाखि माखासे सोरनिबा बा नों बहाबा बाखिया बर'निबा बबेबा मोनसेया माने गुबुन हारिनि। दा बबेबा मोनसे हारिया ओंखारनो लुबैदों, माखासे हारिया दिनै माने थांनो नागिराखै। दिनै नोङो बिजनि टाउनखौ सोरबाया बेखौ नोङो दाननांसिगौ होनदों, बिनिनो मेक्सिमाम नाम्बारा दिनै दाननाङा होननानै बुंदों। आरोबाव जों नायदों मानगोनां रायजो राजाफोर, बिनिनो 2-3सो गामिनिफ्राय जोंनियाव आरोबाव फिडबेक फैफिनदों। नै दाखालि सरकार जानायनि सिगां बिथांमोना एप्लिकेसन साबमिट खालामबाय। दिनै सरकार जाखांनायनि उनाव माखासे आसनिखौ मावफुंनायनि उनाव बिथांमोननि साननाय हनाया दिनै सोलायफिनदों। बिथांमोना दिनै थांनो थाखायसो नाजाबाय थादों। मानगोनां रायजो राजाफोर, आं नायदों दिनैहाय क'क्राझार जिल्लानि बै फकिराग्राम ओनसोलखौ दानजोबसिगोन होननानै बुंदों। नाथाय फकिराग्राम ओनसोलनिफ्राय दिनै मोननै कमिउनिटिनिफ्राय, बिसेसकरि दिनै बेंगलि आरो मुस्लिम कमिउनिटिनिफ्राय बिथांमोना गोदानै हाबनो थाखायसो रेडि जानानै दं। 6-7थासो गामिया एप्लिकेसन होनानै दं। बिथांमोना सिमाजों नांजानाय जोंखौबो लानांगौ। बेबायदिनो गोबां जायगायाव हाबनो थाखाय रेडि। बिथांमोना नायनो बङाइगाव टाउनना दिनै रेल साइथिं नांहैदों। रेल साइथिंसो सिखोनानै लानांगौ जोंखौबो। दिनै बिथांमोना थांनो थाखाय रेडि नङा। दा बेयाव सोरबाया फोसावनाय बायदि गामि दानजासिगोन होननायनि बाथ्रा गैया। नाथाय मानगोनां रायजो राजाफोर, कमिसनाव थानानै जोङो एप्लिकेसन आजावनानै जोङो रायजो राजाफोरजों सावरायदों। जोंनि मानगोनां चेयारमेनजों लोगोसे जोंबो कुइसन खालामदों जे मानो थांनो नागिरदों। माखासे जायगानिया बिथांमोना बिटिसना नांदों। मानो नांदों? बै जोंहा बरपेटानि हावलि ओनसोल, बर' गामिया गासै 19टा दङ। गुबुन गुबुन गामिनिखौ लायोबा 30टासो गामि जागोन। बिथांमोना बरपेटानिफ्राय माखासेया नलबारि जिल्लानिफ्राय सिगाङाव नोङो बिटिएडि बा बाक्सा जिल्लायाव हाबदों। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा, थांनाय 17 बोसोराव बे ओनसोलनि हा-हुनि खामानिखौ दिनै बिटिएडिआव बोखानानै लानानै फैनो हायाखै। बिथांमोना गावनि फुराना जिल्ला बरपेटायावनो खाजोना हैनांदों। बिथांमोना गावसिनि फुराना जिल्ला नलबारियावनो खाजोना हैनांदों। नोंथांमोना बयबो मोनथिगौ दिनै अफिसियेल खामानि मावोब्ला हा-हुनि दिनैहाय फोरमान नांगौ जायो, खाजोनाया क्लियार जानांगौ जायो। बिथांमोना उसुबिदायाव गोलैदोंनो। जिल्लाखौ लिरबाय बाक्सा, नाथाय हानि नोङो गासिबो डकुमेन्टफ्रा नोङो बरपेटा जिल्लायाव खाजोनाखौ बरपेटायाव होनांदों। खाजोना रसिदआ बरपेटा जिल्लानि, बाक्सा जिल्ला मेनसन गैया। जायनि थाखाय बिथांमोना गोबां माने अफिसियेल खामानियाव माने उसुबिदानि मोगा-मोगि जानांगौ। दा बिदिबा थांनाय 17 बोसोराव जोंखौ बिटिएडिनि अंश होननानै सानाखिसैबा, जोंनि हा-हुनि खामानिखौ दाननानैनो लांनो हायाखिसैबा, बेयाव जों मानो थानो? गुबुनफोरनि जुक्तिया बे